हाय आंनि सना मायना इस सना मायना बोरै खबर बाबुला खाना जादोंना जायाखै नोंलाय गोदान बोसोरनि मोनाखै दे मालाय मोननो नोंलाय खाना जादों जायाखै खाना जादों जायाखै माबानि मा होनो गोजाम बोसोर थांसिगोननि माथो रावबोआनो गैया सासेल'सो मा खाना जानो मोनाखै जालायोना मानसिया सोरबा जाबानो मोनजानायखौलाय मोनजायालासे थायो सोरनिबा खुगाखौ सोरबाया हमथानो हायाना रावबो गैया माथो खामानिसो लाथाराखै ए नंगौ नामा ओइ भिडिअ लाबोनो हायाखैना ओंखायनो भिडिअ लाबोनो हायाखै माने जेनेबा आं नुजानाय भिडिअ लाबोनो हायाखै नालाय माबा दसे फैनि र' होनना फैदोंमोन रावबोआनो फैया आं होबाय थायाना बहा जानाय नुखो आंखौलाय जायाखै बहा जानाय नुखो जायाखै नुवाखै नामा लांगि लांगिखौ नुवाखै नामा उन्दुनो ओंखारसोदो मिटिङाव थांबा नांगौमोन खोमा नोंलाय रावबो गैयालै दोनसै खोमा नोंलाय ए नंगौ नामा टाइम मोनाखैलै टाइम मोनाखै सम मोनाखै आं सम मोनाखै जानांगौ होनलाय सोंनायाबो जाजासै आयै लाइन थांलायबाय नांथा नांथा बाथ्रा बुंथार थाखालायनानै मा नाम ओरैनो नामा र' फेसबुकआवसो नुदोंमोन अनसुलि ना मामोनलै नोंनिया अनसुलि ना अनसुमैमोनलै इस्लारि लिरलायो इस्लारि अनसुलि इस्लारि खोमा
दोननोसैलै आं 6 मिनिट जाबाय 7 मिनिट जाबाय अनसुलि इस्लारि दंमोनलाय दोननोसै दे रावबो गैया नालाय हाबा जाखांनायखौबो लानांगोनलै आइले मानसियालाय मानसिखाना दे दोनसै होमबालाय नोंसो रायज्लायनो फैनाय जाबाय आरो नों फन हमा नालाय आंनि फनखौ बावमा ओमफ्राय माबाबा लाइभआबो फैखायो आरो बिजि खालामना दोननानै मोजां बुंलाय फन हमा दस' नोंलाय आंनि दानि हरबाय थायो ओमफ्राय बिजि खालामना दोनखाबाय माला कल हरखोबा सोंफ्लानायनि बिजि खालामना दोननानै मोजां बुं दानै हरबाय थालाय बिजि खालामबाय नै उनाव 1 घन्टानि उनाव कमेन्टआवबो बुंफ्लाबाय थायो ओरैनो आंलाय माखौ मोजां बुंदों खालामग्राया खालामजाग्रायासो मिथियो खालामग्राया मिथिया र' दाबो बिजिनि गोनां खालामनाय